दिनैनि भिडिअआ जाहैगोन बिथां राकेश ब्रह्मनि सायावसो बुंनाय जागोन दे। माखासे खोथाया दिनै राकेश ब्रह्मनि खोथाखौ एसे गोसोखांदों। बिथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि बेखौ आं बुंनायनि सिगां खनसे नोंथांमोननो गासैनोबो भिडिअखौनो आं दामना होनायसै खनसे, अब्लाना साबसिन बुजिसिनगोन होननानै आं सानो। नङाब्ला बिसोरो राकेश ब्रह्मनि बै मासे सुबुं जायफ्रा मोजां मोनो हयथ'बा आंनि बुंनायखौ दुखु मोननो हागौ। ओंखायनो दुखु मोननायनि सिगांनो आङो खनसे भिडिअखौ दामनानै होनि, बिनि उनाव खोनासंनो बा बुंनोबो मोजां जागोन, साबसिन जागोन होननानै आं सानो। एसे खोनासंनानै लाग्रोदो। आइ बुंखागोन जोङो ৭৫,000 नङा दिनैनि दिनाव जोङो 20 लाख कोटी थाखा जों फैगौ दिनाव होनो थांगासिनो दङ नै। गतिके ৭৫,000नि सायाव दिनै रायजो राजाया बिराद गोसो गैलिया। 20 लाख थाखा करि जोङो 10टा सेल्फ हेल्प ग्रुपनो क्लास्टार खालामनानै होनो थांगासिनो दङ। चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू। बेवहाय रायजोफ्रा बिराद इन्टारेस्ट आरो सेल्फ हेल्पफ्राबो दिनै लैहोर लैहोर बे हाबाफारियाव बाहागो लागासिनो दङ। जोंहा माने होनाय खोथा माखासेखौ जोङो रोखायैनो माने मोगथां महर होनो थाखाय जोङो बे खामानिखौ मावनो थांगासिनो दङ। वाह क्या सीन है, वाह क्या सीन है। बिदिब्ला गासै बर' रायजो राजा नोंथांमोना गासैबो खोनाबाय जानांगौ बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय। ৭৫,000खौ जोंनि बर' रायजो राजा सेल्फ हेल्प ग्रुपआ मोजां मोनासै। ৭৫,000जों आवगोलो जेनेब्ला बिथांमोननो बोसोरसे सालायनायाव ৭৫,000खौ जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप जायफ्रा मावदों बिथांमोना थारैनो मोनमारबाय नामा? आरो ৭৫,000खौ फसायासै, मोजां मोनासै बा हामजायासै। गतिके ৭৫,000नि सायाव दिनै रायजो राजाया बिराद गोसो गैलिया। 20 लाख थाखा करि जोङो खोनाबाय जानांगौ। आरोबाव 20 लाख थाखा जों सेल्फ हेल्प ग्रुपनो होनो थांगासिनो दङ। राकेश ब्रह्म नोंथाङा एसे माखासे खोथायाखौ नायै नायै ब्रेकखौ एसे हमथा हमथा बुङोब्ला मोजां जागोन नामा? नङाब्ला नेक्स्ट 5 बोसोराव नोंथाङा फैयाबो जानो हागौ। बिदि जुदि अभार खोथाखौ बुंबाय थायोब्ला फैयाबो जानो हागौ होननानै आं सानदों। फैयोब्लाथ' दे मोजांनि बाथ्रा, खिन्थु फैयाब्ला नोंथाङा आरो जोबथारनायाव मा होनबावदोंमोन? गोबां खोथा होनदों, आं गासिखौबो होनजोबला आरो बुंजोबला। नोंथाङा 9.2 ना 3 मोनसे क्लज दङ NDFB आफादनि सोद्रोमाफोरनि मेम्बारफोरनि। बैयाव जोंनि NDFB गथ'फोर सेंग्राफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप दङ। नानिनो होन, फख्रिनिनो होन, बायदिसिना हांसो। नोंथाङाथ' बि डिपार्टमेन्टनिनो मानसि। जोंहाबोथ' एक्स NDFB गथ'फ्रा साबेसे 20 लाखखौ मोनखो? जोंथ' ৭৫,000खौ फसायासै, मोनाखैबो नोंनिफ्राय जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआ। मिथिबाय? जोंहाबो दं सेल्फ हेल्प ग्रुप। नों बुंनाय बायदि ৭৫,000खौ मोनबावाखै जोङो नोंनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनिया। दा जोंनो 20 लाख थाखा नांगौ जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआ। नोंथाङा होनो हागोन ना हाया? बे खोथाखौ एसे नाय। नोंथाङा UPPLनि सासे गोख्रों मावथि, नोंथाङा स्ट्रं पावारफुल, बिराद गिदिर गिदिर पावारफुल। नोंथाङा जोंखौ गोसोब्ला थुलाफोरबायदि गारदावनोबो हायो, गादबनाबो दोननो हायो जोंफोरबायदि मानसिखौ। जोंथ' जेबो गैया, थुला। नोंथांमोन बायदिया ओरैबायदि हेभि वेटनि बिराद गिलिर अजन गोनां मानसि। नोंथांखौ आं लाजि फोनाङाखै, उन्दै खालामनो सानाखै। नोंथांनि जाखिनि खोथा बुंनाय, नोंथांनि जाखिनि बुंनाय बैफोरावसो आङो बुंदों। लास्टआव फैबावगोन नोंथाङा गुबुन गुबुन खोथा बुंनायावहाय। खिन्थु दिनैहाय नोंथाङा ৭৫,000 रावबोथ' मोनफेराखै। 20 लाख थाखा बबे मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनखो? नोंथाङा हिसाब होनो हागोन ना? आं नोंनाव हिसाबखौ बियाखै, रायजो राजानो होनानै हो। आरो साबेसे मोनबेसे ग्रुपनो 20 लाख थाखा सेल्फ हेल्प ग्रुप होनो मोनखो? आंना खोथाया बावहाय। एफा गिदिर गिदिर खोथा बुंदों नोङो। दिनैहाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव फेरेंगानावनो खोनानायाव 8 कौटिल' फैदो हाबदोंनो।
बिसिबांल'सो हाबदों होनना खोनादों फेरेंगे दुखु मोननानै दं माब्रै बि सासे इएमनावलाय 8 कोटिल' हाबनांगौ जाखो बिनावलाय बेहा अनलि बे गाव खामानि मावगोन ना गुबुन बे रायजो राजाफोरनो होगोन खोथाया बे नों दिनै 20 लाख थाखा होनो नागिरदों सेल्फ हेल्प ग्रुपनो होदो दाना नों दिनै मिडियायाव बिराद गिदिर गिदिर खोथा बुंबाय थादों गावखौनो बिराद माने बिराद गिदिर पावारखौनो मोनजोबथारबाय होजोबनो हाथारबाय होननानै बुंबाय थादों दिनै नोंथांमोननि गेजेरावनो सरकार सालायनायनि गेजेरावनो बिजेपिजों इउपिपिएलजों जिएसपिजों नोंथांमोना माब्रै जानानै दं बै खोथाखौ सान जों 5 बोसोर सालायगोन नाज्रेट नुज्रेटनो किन्तु नोंथांमोना नेक्स्ट 5 बोसोर फैफिननो हागोन ना हाया मोनथाम ग्रुपजों बे खोथाखौ सान आरो बर' जाथिनि खोथाखौ हारिनि खोथाखौ सानसेयाव नों 100 बार सानग्रा खालाम हारिनि खोथा नोंथ' मा साननाय मा सिन्था खालामनाय नोङो 75,000 थाखा होनो हायाखै 20 लाख थाखा खोथा बुंदों हांसो दाउ अमा नों साननैसो सिगां होदों आं मोजां मोनदों बेखौ माबेसे कुरि होदों नोङो सासे न'खराव हारसा गुबुन हारिफोरनो नोङो सोरनोबा 6थानो 7थानो बिदि हांसो हरनाय नोंहा रेकर्ड दं बिनि अनगायै बारा हरनाय रेकर्डबो गैया आरो नुवाखैबो नोंथाङा 9.2 ना 3 मोनसे क्लज दं बेखौ नाय बिनि उनाव बुं गोरायै बुं नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनो एनडिएफबिनो दाउ अमा बोरमा फिसिनाय बे नोंनि बिभाग बे नोंनि डिपार्टमेन्ट उदालगुरि बायदियावहाय एक्स एनडिएफबिफोरा जाय मानसिया दिनै दाखालि मोनसे मिटिं अर्गानाइज खालामदों बे मिटिं अर्गानाइज खालामनायानो अमायानो बेसेबांबा था दंमोन बिनावहाय थैजोबदों मा खालामनो हादों मानो लाखिनो हायाखै नोङो दाउ अमानि बाथ्रा बुंदों मोनसेबो लाखिनो हायाखै अमाया रग' रग' थैनानै थांदों बेफोरखौ मानो लाखिनो हायाखै साक्सेस जायाखै सोरनावबाथ' 70टा गाहाम दङ अमाया बेफोर थैलांजोबनो हमदों आरो नोंथांनि भिडिअखौ आं होबावगोन आङो नायलांबावदो आरो सेल्फ हेल्पफ्राबो दिनै लैहोर बे हाबाफारियाव बाहागो लागासिनो दङ जोंहा माने होनाय खोथा माखासेखौ जोङो रोखायैनो माने मोगथां महर होनो थाखाय जोङो बेखौ मावनो थांगासिनो दङ वाह क्या सीन है दानिया फैफिनदो आरोबाव नोंथाङा गुबुन मानसिखौ मा होननानै बुंदों गुबुन दल संगठनखौ बायदिसिना बुंदों लाजिनांथाव नोंथाङा दिनै सोरबा सरकारखौ दिनैहाय सोरबा माबायाखौ दिनैहाय बेफोरबायदि खोथा बुंनाय बा मानसि गावथारग्रा पार्टिसो मार्टिसो हामा बिदिखौ बुंनो नाङा बेफोरो गावजों गाव बिराद गाज्रि सोंखारिलायनाय बा माबालायनायसो दा बुं नोंथाङा आंनिख्रुइबो बिराद शिक्षित मानसि जोंथ' अशिक्षित मानसि मोजां मानसि नङा जोङो नोंथाङा सोरखौ बुंदों बिपिएफ हान्जाखौ बुंदोंमोन बिपिएफ हान्जाया दिनै गोदोनायनाव नंगौ गोदोनायनाव आंबो मानिदों बुजिदों मानिदों नोंथांनि बुंनायखौबो आं मानिदों नाथाय बावहाय आं बुंगोन जे नोंखौ बावहाय सोरखौबा सासे मानसि गावथारग्रा हान्जानो मानो बावहाय आं एकमत नङा बेफोरनि बाथ्रायावहाय आरो दिनै गुबुन सासेयाबो सोरखौबा माबा मोनसे होनगोन बेजोंबो एकमत नङा आङो नोंथांमोननि रावा माबायदि ओंखारनो नांगौ दिनै पलिटिक्स खालामदोंब्ला दिनै सोरबा मानसि गावथारग्रा हान्जानो सोरबायाबा स्टुपिडनो सोरबाया माबा माबिनो बेफोरबायदि बुंलायनाय बेफोर पलिटिक्स जानो थाङाखै नोंथांमोननि जिखिनि पलिटिक्स खालामनो थांबाय थादों एकदम लेथ्रा पलिटिक्सजोंसो थांबाय थादों दिनै हारिया माबे अलखदाव गोग्लैबावदों पलिटिशियानफोरा दिनै गावजों गाव गोरोबलायनो हायाखै दिनै गुबुन हारिफोरा दिनै बुंबावो आं बुंनो थाङा नोंथांमोननि सरकारखौ गुबुन हारिया इउपिपिएलआ प्रमद बर' सरकारा सालायनो हाला नेक्स्ट बाराव बिजेपि फैगोन होननानै बुंदों होनबा नोंसोर मा खालामगोन लाखिनो हागोन ना हाया दिनै इउपिपिएलआनो फैबावथों आंबो लुबैदों इउपिपिएलआनो 20 बोसोर सालायथों आंबो बेखौसो लुबैदों नोंसोरबो सालाय मोजाङै किन्तु नोंथांमोननि जिखिनि पलिटिक्स खालामलायनाय नोंथांमोननि जाखिनि हाब्रु सारदेरलायबाय थानाय आं बेखौ मोजां मोनाखै साबजानायखै सोरबाया जुदि माबा मोनसे जुदि खोथा होनदोंबा बे आलादा बाथ्रा किन्तु नोंथांमोननि जेरैबायदि लेंगुवेज बाहायनाय जेरैबायदि सोदोब बाहायनाय गावथारलायनायनो नाव गोदोलायनायनो सोरबा माबा मा होननानै बुङो इडियटनो मानो मा बिलाय बेफोरबायदि माबाजों जानो थाङाखै आरो नोंथाङाबो सोरखौबा सासेखौ जुदि सोंखारिनो थाङोब्ला नोंथांनिफ्राय खुगानिफ्राय सोरबाया जौ लोंनायनो सोरबा ड्राग्स फायखारनो माबा सेन्देल
बेफोरबायदिखौ दा बाहायलाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुलांबाय जानांगौ गोबां खोथा बुंबाय जानांगौ आरो बावहाय जुदि माबा मोनसे गोरोन्थि खोथा बा बाथ्रा बुंदोंब्ला नोंथां बर' रायजो राजाफोरनावहाय आं क्षमा निमाहा बिनाय थाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि